पारुमोननि न'आव दंफैयो आङो दायो ओमफ्राय नोंथांमोन आं मोनसे देखायनि आं मा खालामनो नागिरदों मा बुस्थु सिर्फ चलना है इस पे मुझे पता है पक्का मैं 60 ओह शिट 66 ही तो है 70 है मेरा ओह माय गुडनेस 2-4 किलो कम करना है 60 तक करना है पर डर से बना दो दुख लगी 66 kg पर परू 1 month टाइम दे दो मुझे हाँ ठीक है 1 month month के बाद फिर वापस आऊंगी अभी 66 kg दङ 1 month नि उनावहाय मिथिया बेसेबां जागोन आं अलरेडी जिम स्टार्ट खालामबाय इनशाआल्लाह फाइनाली जोङो सफैबाय Villaggio मलाव लोगोआव दंफायो पारु ओमफ्राय पारुखौ आं केमेरामेन बानायदों मानो होनबा बेकग्राउन्डआ बिराद मोजां ना हारसिं भिडिअ बानायबा मोजां नुनाय नङा ओंखायनो आङो पारुखौ केमेरामेन बानायनाय जाबाय दै जों दायो दंफायो वान अफ द बिगेस्ट मल होनजायो काटाराव मोनथाम मोनब्रैसो बयनिफ्राय गिदिर गिदिरसिन मल दङ ओमफ्राय अल माने ब्रान्डनि बुस्थुफोरखौ मोनो आरोना सारे ब्रांड है इधर नेशनल इंटरनेशनल जितना भी ब्रांड है इधर सब मिलेगा हाँ गासैबो बुस्थुफ्रानो ब्रान्डेड गोजा आरो बे मलाव ओमफ्राय बिराद लकेल मानसिफोर नुनो मोनो बे जायगायाव ओमफ्राय बिदिनो बेवहाय गोजौआव जोमै आर्टिफिसियेल जोमै ओमफ्राय गाहायाव आर्टिफिसियेल दै मोननैबो आर्टिफिसियल नेचुरेलथ' नंखाया गासैबो आर्टिफिसियल सब आर्टिफिशियल है इधर ऊपर का स्काई थेवबो माने लाइक नेचुरल बायदि नुयो आरो गोसोआव बिराद रिलैक्स मोनो और ये स्काई पता चलता भी है थोड़ा सा एलईडी इफेक्ट है इसमें मूविंग इफेक्ट है थोड़ा सा ऐसा लगता है स्काई मूव हो रहा है और एक साइड है वहाँ पे रात होती है एक साइड पे दिन होती है अभी रात वाली जगह हम जाएंगे क्या बोल रही थी बोलो दो साइड है ना यहाँ पे एक साइड दिन होता है एक साइड रात हमने दिन का रात का नहीं गई अभी तक रात वाले पे जाएंगे अभी बे सानावनि आरो ना माने बे Villaggio मला ओरैहाय मोननै ऐसे बोर्ड चलता है देखो मोनसेयावहाय 20 रियाल पर पर्सन का है सानावनिखौ देखायनाय जादों जोमैया ओमफ्राय दायो जों हरनि जोमैखौ देखायो क्लीन दिख रहा है ना पूरा क्लीन दिख रहा है नमक का होगा ना पानी नहीं सो नोंथांमोना नुबाय जानांगौ बेयाव लट्स अफ पिपल लकेल मानसिफोर बिराद दङ बेयाव ओमफ्राय बेनो जाहैबाय साननि जोमै ओमफ्राय दायो जों थांगोन मोनानि जोमैया ओरैजायहाय थांलाय फैलाय सासेयाव 20 थाखा लायो 20 थाखा रियाल चलिए दोस्तों थांसै जाबाय Oh my god, जाबाय बोल रही हूँ बनाई जा रही है मेरी नाक निकाल दिया ऐसा चिपका वाला नाक या फिर गिदिर रखे या फिर गिदिर उदोई आई मोटी जाबायलाय बंद खालामना जोंना पारुआ फट' लागासिनो फट' शुट जागासिनो हय थांलायबाय इनि नावा थांलायबाय आरो ना बे नावाव थांलाय फैलाय खालामनायखौ नायनो एकदम इन्ट्रेस्ट मोनबाय थायो उसमें क्या है नैबे हाजोआव गाखोनो थांसैहाय दलङाव गाखोनानै फट' लाहैनोसै दलङाव गाखोनानै फट' लाहैनोसै ओइनै फरेनारफोरबो फैयो फरेनारफोर माफोर फैजोबो ओइ गोजौनिफ्राय फट' भिडिअ बानायनो आं नोंथांमोननो देखायनो थाखाय वाव जोमैयाव फैबायलै आं अख्राङाव नोंथांमोना मारै नुदों जोमैखौ अख्रांखौ फना गोलैबाथाय सेसखा आरो फ्लावर्स नाथाय आर्टिफिशियल गोजाखासो फ्लावर्सफोराबो सब खिन्थु बे गाहायनिया नै बियो नेचुरेल आरो बियो आर्टिफिशियल नङा बियो नेचुरेल इसोरो नेचुरेल जोब नेचुरेल आर्टिफिशियल सब मिक्स दंजोबो फ्लावारफोरा
दायो जोङो मोनसे एकदम साइलेन्ट प्लेसजों थांगासिनो बेयाव बिराद मा होनो बिराद गिदिर गिदिर काटारिफोरा फैजोबो लकेल मानसिफोरा आरोना बेफोरबायदि मलफोराव फिसा फिसा मलाव थांखाया नालाय बिसोरो फिसा फिसा मलफोराव थांखायाना बिसोर एकदम गिदिर गिदिर मलफोरावबो थांखायो ब्रान्डेड गोजायलाय बेयावबो बारबरी का ब्रान्ड कटार का फ्लैग हा बे गोजौआव मारै मोजां नुदों जों दायो बोरैबा फारसेजों थांगासिनो मिथिया आरो मारै थाङो थाबायलांबाय थादों जों एकदम थाबायनांगौ मलानो बिराद गिदिरखा नालाय ओल्ड ब्रान्डस लकेल मानसिफोरखौ नुबायना नोंथांमोनहा हौवाफोरा माबायदि गानो आं मोजां नुयो बिसोरनि ड्रेसखौ हौवाफोरनिखौ हिन्जावफोरनिफ्रायबो हौवाफोरनिखौ मोजांसिन मोनो हिन्जावफोरनि ड्रेसफोरनिफ्रायबो हौवाफोरनिखौ मोजांसिन नुयो बिसोरनिखौ आङो हिन्जावफ्रा गोसोम हौवाफ्रा गुफुर मानो बायदि गानो बुंनो हाला थेवबो हौवाफोरनिखौ मोजांसिन नुयो हिन्जावफोरनिया मोखाङा खोबखायो नालाय ओंखायनो बांद्राय नुखाया दियर नै जोंनि एयारपर्ट सिङावबो दियर बिराद दङ दियर एयारपर्ट सिङाव लुइ भिटनबो दङ नै जोंनि एयारपर्टआव मा मा ब्रान्ड दङ बेफोर दंजोबो नै बांसिनानो लुइ भिटनबो दङ पारू लुइ भिटन देखो ये हमारे एयरपोर्ट में 2 है दियोर भी 2 है लकेल मानसिफोरखौ नुदो ओमफ्राय खिन्थु बे खर'आव गोजा गोजा खानायफोरा इसोरो साउदिनि दै ओमफ्राय गोसोम खायो काटारनिया खर'आव नै इसोरबो काटारनि बेनोसै मलनि बाहेरनि दुनियाया मलनि बाहेरायाव ओंखारफैबाय नै बैनोमोन बै स्टेडियामानो काटारनि फार्स्ट खालिफा इन्टारनेशनेल स्टेडियाम बेयावनो आं खनसे वर्ल्ड काप टाइमावहाय दख'ना गानना मोसाफैलायनाया बेनोमोन आरो दायो थांफिननोसै जोङो बेलेग मोनसे लकेसनाव थांगोन दायो दासिमबो वेदारा मोजाङानो जाना दं गरम जाद्रायाखै बांद्राय ओमफ्राय नैबेखौ होनो टर्च टावार बे टर्च टावाराव 75 फ्ल'र्स दङ बेखौ टर्च टावार होननानै बुंनाय जायो खालिफा टावारबो होनो बेखौहाय काटारनि खालिफा टावार बयनिफ्राय गोजौसिन बिल्डिं टेक्सि जासिदो दायो थांफिनसै बाहेरनि दुनियायाव ओंखारफैबाय मोजां जादों वेदारा ओमफ्राय मोनसे लकेसनाव थांगोन दायो बेलेग लकेसनाव थांनानै देखायहैनाय जागोन दे नोंथांमोना कन्टिनिउ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लुलुआवसो फोजोबफैबाय दिनैहाय एकदम माने बहा बेरायनानै फैबाय बेरायनायाथ' बेरायाखै एक्सुवेलि मलावल' थांदों ओमफ्राय भिडिअखौ दिनै बेयावसो फोजोबफैबाय आरो स' लुलुआव आं मोनसे बुस्थु लांफैदोंमोन बिराद मथि जाबाय आङो 66 केजि जानानै दं दायो बेखौ खमायनो थाखाय आं दायो डाइट खालामनांसिगोन बेनि थाखायनो आं माबा बुस्थु लांफैदोंमोन ओमफ्राय दायो फोजोबनोसै भिडिअखौ बेखिनियावनो ने रायजोफोर नेक्स्ट भिडिअसिमहालागै नेथ'बानो जाबाय